सोमावसारनायाबो सोलिबाय थागोन सावरायनायाबो सोलिबाय थागोन बे गोदोनिफ्रायनो बेखौ जाबोदों गोदोबो सोमावसारदोंमोनबो सावरायदोंमोनबो आरो दाबो जोङो सोमावसारनायखौबो लाबाय थादों सावरायनायखौबो लाबाय थादों थांखिया जाहैबाय जे बर' हारिया जिखौ हास्थायदों जिखौ लुबैदों बेखौ मोननांगोन बर' हारिया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय रैखाथि गोनां मोनसे हारि जानांगोन जोंनि राव थुनलाइ हारिमुवा रैखाथि मोननांगोन सोरगिदिं जौगानायनि थाखाय जेफोर बिथिं जेफोर आयदाफोरखौ जोंनो नांगौ बे आयदाफोरखौ जों मोनफुंनांगोन दा बिनि थाखायनो दिनै सावरायनाय आरो सोमावसारनाय मोननैबो सोलिगासिनो दं आरो सोलिबाय थागोन दा बे समाव भारत सरकारनि इन्टारल'किउटरा एनडिबिनि हान्जाफोरजों रायलायगासिनो दङ आरो हम मिनिस्ट्रिनि अफिसारफोरा जोंजों रायलायगासिनो दङ दा बिथांमोना गोबां बायदिसिना खोथाफोरखौ बुंनो नागिरो बायदिसिना जासिनो नागिरो बायदिसिना बिथांमोना फान्दाय नागिरो आरो बेवहाय गोबां खोथाफोरखौ बिथांमोना बुङो जे नोंथांमोना सुक्ति खालामदो नोंथांमोना जेंनाखौ फोजोबदो बर' हारि जौगानायनि खामानि मावदो जोंथ' बुङो जों बर' हारिनि जौगानायनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो मावनो थाखाय जों रेडि नाथाय जायफोर आयदाफोरखौ जों मोनाब्ला हारिया जौगानो हाया मालायनि सायाव सोनारनो गोनां जायो सानफ्रोमबो गुवाहाटियाव थांनो गोनां जायो आसामनि अफिसारफोरनि माने खाथियाव जोङो खर' गंलायनो गोनां जायो जों बे देशनि नोगोरारि जानानै संबिजिता थाखानायनि उनावबो संबिजिताव मोनथायाफ्रा लिरनाय थानायनि उनावबो मानो जों बिदि जानांगौ बे खोथाफोरखौ लानानै जों सरकारजों माखासे नारा नाथा नारसिनलायनाया सोलिबाय थायो दा बिनिखायनो जे गभर्नमेन्टआ जेरैबायदि जोंखौ माने खावलायनाय गिदों जों बेखौ नोजोर होदों आरो जोंबो बिथांमोनखौ खावलायगासिनो दङ दा बेनिखायनो दिनैनि समाव गावस्रा गावस्रिया मोजां नङा खौसे जानांगौ आरो सोरबा बुंनायखौ नुदों सुक्तिया जोंजोंसो जागोन जाग्रोसिगोन जोंजों उमुक उमुक बे खोथाफ्रा थिग नङा मानोना भारत सरकार आसाम सरकारा सोरनोबा बर'फोरनो माबा मोनसे होनो होननानै जिरायनानै थायाखै ओरैनो नेबाय थायाखै फैथोल' होनोसै होननानै मानसि थैयालासिनो बर'फ्रा दिनै मा मोन्दों सोमावसारालासिनो मा मोन्दों आरो दिनैबो माबा मोनसे मोनगोन बा थांनाय समाव गोलाव सेक्रिफाइस खालामनायनि थाखाय दा बिखौ ओरैनो माने रंजा बाजाजों जोङो मावनाय खामानि नङा बियो बर' हारि दानाया मोनसे गोब्राब थासारिजोंसो जाबोदों बर' राव थुनलाइ जौगानाया मोनसे गोब्राब थासारिजोंसो जाबोदों दा बेनिखायनो नैबे समावबो गभर्नमेन्टआ जि खोथाखौनो बुङा मानो बेखौ जाहाथे हारिनि लाबालाबनि थाखाय जायो दा सोरबाया गावनि क्रेडिटखौल' नायालासिनो आंजों जागोन बेजों जागोन बेखौ नायालासिनो जि जायो हारिनि थाखाय जानांगौ जों बेखौ लुबैदों हारिनि मोजांनि थाखाय जानांगौ आरो सोरबाया जुदि दिनै हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां लाबोनो हायोबा बेखौ बयबो बिबार माला सोगोन नाथाय बेखौबो बुजिनानै लाखा हारिनि थाखाय जुदि बे मोजां जायाबा बेखौ हारिनि सुबुङा गनायनानै लानाय नङा आरो जोंनि जि सेक्रिफाइस जोंनि जि जिउ गारनांनाय मा गारनांनाय बे ओरैनो थांगोन जाहाथे बेबायदि थासारिखौ बयबो नोजोर होयो आं बेखौनो दैदेनगिरिफोरनि खाथियाव खावलायो